बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ फरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चैप्टार 8 बलाम एबा समानथाला फुमसु बेनिनो सोंथि बिदां 8.1 नि 7 नाम्बारखौ बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंथि बिदां 8.1 नि 6 नाम्बारनि सोंथिखौ जों मावफुंदोंमोन। जुदि सोरबाफोर नैबे चैप्टारनि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्ला आरो जुदि बैफोर थाखोनि भिडिअखौ अब्लाथाय आङो गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा आङो दिनैनि थाखोखौ जागायलांसै। सोंथिया ओरैबायदि दं 7 नाम्बाराव जे मोननै बेंखना बाहेरायै ए बिन्दोआव गावजों गाव नांज्रिदलायदों। ए बिन्दोनि गेजेरजों बोनाय दोंनै हांखोआ बेंखन मोननैखौ फारियै पि किउ आरो एक्स वाइ बिन्दोआव दानस'योब्ला फोरमान खालामदि पि एक्स आरो किउ वाइ आ मोननैबो लिग। अब्लाथाय जोङो गिबियावनो सावगारिखौ बोना लानांगोन। जोंनो माबायदि होनदों सावगारिया जे मोननै बेंखना बाहेरायै ए बिन्दोआव गावजों गाव नांज्रिदलायदों होनदों। थामहिनबा मोननै बेंखन लानांबाय ओमफ्राय बिसोर बाहेरायै ए बिन्दोआव नांज्रिदलायगोन। बेंखननि मेरुखौ होआबाबो जागोन। बेयाव बेंखननि मेरुनि जाय मुं जेनेबा अ देश बेफोरबायदि मुं लायाबाबो जागोन। बे मोनसे बेंखन आरो गुबुन मोनसे बेंखन ला। बे बेंखन मोननैया गावजों गाव नै मोनसे बिन्दोआव दानस'लायबाय आरो जेनेबा नै दानस'नाय बिन्दोनि मुङा ए। नैबे दानस'नाय बिन्दोखौ जोङो ए मुं होबाय आरो नै बे मोनसे बेंखन नै मोनसे बेंखन सेथि बेंखन नैथि बेंखन मोननैबो गावजों गाव बायजोयै बा बाहेरायै नै ए बिन्दोआव नांज्रिदलायदों। अब्लानिया ए बिन्दोआव नांज्रिदलायबाथाय जोंना ओरैबायदि होनदों सोंथिया जे नेक्स्टआव फैबाय ए बिन्दोनि गेजेरजों बोनाय दोंनै हांखोआ बेंखन मोननैखौ फारियै पि किउ आरो एक्स वाइ बिन्दोआव दानस'लायोब्ला होनना बुंदों। थामहिनबा मा नैबे ए बिन्दोजों दोंनै हांखो बोनांबाय। दोंसे ओरैबायदि हांखो बोबाय नैबे दोंसे हांखो बोबाय आरो नै ए बिन्दोजों बोदोंना जोङो ए बिन्दोजों दोंसे हांखो बोबाय। बै हांखोआ बेंखनखौ बबे बिन्दोआव दानस'यो होनना बुंदों बेंखन मोननैखौ फारियै पि कमा किउ नै दोंसेयाबो पि आरो किउआव दानस'गोन। बेफोरबायदि नैबे पि आरो किउ बिन्दोआव दानस'गोन। आरोबाव दोंनै हांखो बोनो होदो नालाय ए बिन्दोजों ना माने ए बिन्दोनि गेजेरजों बोनाय दोंनै हांखो होनदो नैबे दोंसे बोबाय। एबार नेक्स्ट गुबुन मोनसे दोंसे बोलायनि नैबे ए बिन्दोजों बोनांगौ। ए बिन्दोजों बोजादो नायो नैबे ए बिन्दोनि गेजेर थांदो नैबे हांखोआ। अब्लाथाय इयाव अबेयाव दानस'गोन मोनसे गिबियाथ' मा पि किउआव दानस'बाय नै पि आरो किउआव दानस'बाय ओमफ्राय गुबुन दोंसेया मा होनना बुंदों एक्स आरो वाइआव दानस'गोन। थामहिनबा नै मोनसेखौ एक्सआव दानस'बाय आरो इखौ अबेयाव दानस'दो वाइआव दानस'दो आरो अब्लाथाय नाय दानस'योब्ला होनना बुंदों ना जुदि बिदि दानस'योब्लाथाय मा जागोन होनना बुंदों फोरमान खालामदि पि एक्स आरो किउ वाइ मोननैबो लिग पि एक्स किउ वाइ जों लिग होनना जों दिन्थिनांगौ। दा पि एक्स होननाय लोगो लोगो पि आरो एक्सखौ फोनांनांबाय जों पिजों एक्सखौ फोनांजाबबाय पि एक्सखौ फोनांजाबाय आरो किउ वाइ होननाय लोगो लोगो किउ आरो वाइखौ फोनांजाबबाय। अब्लाथाय मा फोरमान खालामनांगौ जोङो पि एक्स आरो किउ वाइ आ लिग माने नै पि एक्स किउ वाइ जों लिग होननानै फोरमान खालामनांगौ। पि एक्स लिग किउ वाइ बिदि होननानै जोङो फोरमान खालामनांगौ आरो दा अब्लाथाय जोङो सोंथियाव जिखिनि खोथा बुंदोंमोन बेखिनि खोथाजों सावगारिखौ बोयोब्लाथाय बेखिनियानो फैयो आरो अब्लाथाय दा जोङो सावगारिखौ जि बोना लाबाय सोंथिनिफ्राय बोना लादो नालाय जों गोनांथि फोरलि होननानै सोंथियाव जेरै दं बेफोरबायदियैनो जोङो फारि फारि लिरलांगोन गोनांथि फोरलियाव। ओमफ्राय उनाव नैखौल' फोरमान खालामदिखौ मा खालामगोन जोङो फोरमान खालामनांगौदि बिदि होनना लिरगोन आरो फोरमान खालामनांगौदि बिदि होननानै लिरगोन। दा अब्लाथाय आङो बेखौ गोनांथि फोरलिखौ लिरलांखानोसै। दा जों गोनांथि फोरलियाव सोंथियाव जेरै दं बेखौनो लिरदो ओरैनो एसे मडिफाइ खालामना होदो ओरैबायदि जेरै दं बिदि लिरबाव खोथा गैया थेवबो आङो लास्टनिखिनिखौ एसे सोलायना होदो ओरैबायदि जे मोननै बेंखना बाहेरायै ए बिन्दोआव गावजों गाव नांज्रिदलायदों नैबेहालागै एखेयैनो दं। ए बिन्दोनि गेजेरजों बोनाय दोंनै हांखोआ बेंखन मोननैखौ पि किउ आरो एक्स वाइ एसेंसिहालागैनोबो एक्स वाइ लागैनोबो एखेयैनो दं नै
ए बिन्दोनि गेजेरजों बोनाय दोंनै हांखोआ बेंखन मोननैखौ फारियै पि किउ आरो एक्स वाइ नै बिन्दोआव बा एखेनो दं दानस'लायोब्ला दंमोन ना दानस'लायोब्लाखौ आं मा खालामदो दानस'लायदों होननानै लिरदो आरो ओमफ्राय दारि होदो ओमफ्राय याव दं फोरमान खालामदि पि एक्स आरो किउ वाइ आ मोननैबो लिग होनना बुंदोंमोन आं इखो मा खालामदो फोरमा खालामनांगौ दि लिरदो पि एक्स लिग किउ वाइ आं सिनजों लिरदो पि एक्स आरो किउ वाइ आ मोननैबो लिग होन्दोंमोन आरो ना आं इखो मा लिरदो पि एक्स लिग किउ वाइ इखो फोरमा खालामनांगौ आरो अब्लाथाय दा जोंहा फोरमाननि थाखाय इयाव ओरैबायदि जाहैदो जे जोङो सोंथि मथे जिखिनि सावगारि बोबायना बे सावगारिजों जोङो गासै फोरमानखौ बानायजोबनो हाया बेनिखायनो एक्सट्रा बोदेरना लानो गोनां जायो एक्सट्रा मा बोदेरना लानो गोनां जागोन इयाव नै जे ए बिन्दो दंना नै नांजिरनाय बिन्दो ए आ नैबे ए बिन्दोनि गेजेरजों जों मा खालामनांगोन नै ए बिन्दोनि गेजेरजों दोंसे नांजिरदांखौ बोनांगोन आगोसार दोंसे नांजिरदांखौ बोगोन आरो माने मोननैबो बेंखननि थाखाय नांजिरदांखौ बियो नै आगोसार नांजिरदांखौ बोबाय नैबे ए बिन्दो जे दंमोन ना ए बिन्दोनि थाखाय मा इयो आगोसार बा कमन जाहैबाय आरो बेयो आरो बेखौ जों मुं दोनगोन जेनेबा मुं मोनसे दोनबाय आरो दे मुं दोनबाय आङो टि ओमफ्राय नैबे बि टि बि नांजिरदांखौ बोबाय नैबे टि बि नांजिरदांखोआ नै मोनसे गिबि बेंखन आरो नैथि बेंखन मोननैनिबो थाखाय मा इयो नांजिरदांखो आरो ए बिन्दोनि गेजेरजों नांजिरदांखो मोननैबो बेंखननि थाखाय अब्लाथाय दा जों इखो जिहेतु एक्सट्रायै आखिदेरना लाबाय नालाय बेनिखायनो जोङो आखिनाय होननानै मोनसे लाइन लिरना लानांसिगोन दा आं इखो लिरना होनि आखिनाय होननानै दा जोङो आखिनायाव लिरबाय जे ए बिन्दोनि गेजेरजों मोननै बेंखननि आगोसार नांजिरदांखो टि बि बोनाय जाबाय माने नै ए बिन्दोजों जोङो नै टि बि नांजिरदांखोखौ बोदों आरो नैबे टि बि नांजिरदांखोआ नै मोनसे बेंखननि थाखायबो नांजिरदांखो आरो नै मोनसे बेंखननि थाखायबो नांजिरदांखो गतिके टि बिआ जाबाय इ मोननै बेंखननि आगोसार नांजिरदांखो दा होमबाथाय दा जों फोरमानाव फैलायनोसै दा एबार फोरमानाव फैगोन जोङो दा फोरमाना अबे मोनसेजों फैगोन इयो जों जे मोनसे थारबुंथि फोरमान खालामदोंमोन 8.1.1 जाय थारबुंथिखौ जों प्राय गासैबो सानखान्थि गासैबो प्रब्लेमावनो बाहायबोदों ना बे मोनसे थारबुंथिजोंनो जोङो बे फोरमानखौबो लाबोनांगोन बेनिखायनो आङो थारबुंथिया मामोन बेखौ खेबसे गोसोआव खोख्लैनो हादों नैयाव फोरमान होननानै जोङो फोरमान खालामनायाव इखौ लिरनांगोन आरो फोरमान ओमफ्राय जोङो दा इ जे थारबुंथि दंमोन थारबुंथिखौ आङो खेबसे गोसोआव खोख्लैनो हादों माबायदि थारबुंथि दंमोन बेयाव दा जोङो फोरमानाव थारबुंथिखौ लिरना लाबाय जे सिन्स जिहेतु बेंखननि नांज्रिद हांखोआ नांज्रिद बिन्दोनि गेजेरजों बोनाय जायखिजाया सिलिं हांखोजों देंग्लायनाय खनाफोरा फारियै बेंखननि उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंग्लायनाय खनाफोरजों समान बेनिखायनो अब्लाथाय जोङो नै मोनसे थारबुंथिजों मा खालामनो हागौ बे थारबुंथिजों खायसे नैबेनिफ्राय खनाफोरखौ जोङो समान लिरनो हायो आरो जायफोर खनाफोरा नैबे नांज्रिद हांखोजों देंग्लायदों माने नांज्रिद बिन्दोसिम बोनाय जाय सिलिं हांखोफोर बेजों देंग्लायनाय जायफोर खनाफोर बैफोर खनाफोरा सिलिं हांखोजों देंग्लायनाय बेंखननि उल्था फारसेखै माने उल्था मोखां बेंखन बाहागोआव देंग्लायनाय खनाफोरजों समान होनना बुंदों नालाय दा बे थारबुंथिजों जों अबेखौ लाबोनो हायो नैबे सावगारियाव जों नायनि बेखौ आं ससेखौ गोजौआव लिरना होनसै जों सावगारिनिफ्राय लाना फैगोन अबेखौ समान लिरनो हायो नैखौबो खोमाथ'नोसै आं नैयाव आखिना खोन्थिनांगोन एबार जोङो नै मोनसे गिबि मोनसे बेंखननिफ्राय मा दिहुननाय जों थारबुंथि बायदिब्ला बेखौ जों नायनि आदसा याव बोथेना दोनदों नैबे गिबि मोनसे बेंखन लाबाय नैबे जाबाय मेरु ओमफ्राय टि बि ओरैहाय बेफोरबायदि दङ नैबे टि नैबे बि आरो अबेयाव नांज्रिबोदो ए बिन्दोआव नांज्रिबोदो ओरैहाय माने टि ए बि
टि ए बि नांजोबबोदो नै टि ए बि अबेयाव नांजोबबोदो ए बिन्दोआव नांजोबबोदो अब्लाथाय जों नायनोसै जे बेयाव ओरैबायदि नै ए आ नांजोबबिन्दो नालाय ना ए नांजोबबिन्दोनिफ्राय नै ए एक्स दोंसे ओरै सिलिं हांखो बायदि दं ए एक्स दोंसे सिलिं हांखो ओमफ्राय एक्सनिफ्राय पि सिम दोंसे सिलिं हांखोबाव नै बिदि सिलिं हांखोबाव आरो पि निफ्राय ए सिम दोंसे सिलिं हांखो माने नांजोबबिन्दोआव थांफिनलायबाय आरो ना माने जोङो गोजौनिफ्राय नायोबा मा टि निफ्राय ए सिम फैदो ए निफ्राय एक्स सिम फैदो एक्स निफ्राय पि सिम फैदो आरो पि निफ्राय ए सिम फैदो आरो ना अब्लाथाय बेफोरबायदि जायोब्ला माने नांज्रिद बिन्दो नैबे नांज्रि बिन्दोसिम जायखिजाया देंलायनाय सिलिं हांखोआ नैबे जेनेबा ए एक्सआ जाय सिलिं हांखो ना बेयो सोरजों नैबे नांज्रिद हांखोजों जाय देंलायनाय खना नैबे खनाया बे खनाया मा होनना बुंदोंमोन बेयो सिलिं हांखो बेंखननि गुबुन फारसेथिं बेंखननि गुबुन फारसेथिंबाथाय अबे नै इनिफ्राय लागैनो फैबायना आरो बेनिफ्राय इया लागैनो फैबाय होमबाथाय बेंखननि गुबुन फारसेथिं गोलैबाय गुबुन फारसेथिं माने नैबे नांज्रिद बिन्दोसिम आरो बोनाय जाय नांज्रिद बिन्दोसिम सिलिं हांखो बोनायाव जाय मोनसे खना देंलायदो माने नैबे खनाया आरो बे खनाजों समान जायो आरो माने नैबे नांज्रिद हांखोजों खालामनाय जाय खना बेयो नै मोनसे सिलिं हांखोआ नांज्रिद बिन्दोसिम थांनायाव जाय सिलिं हांखोमोन ना बेयो नैबे दोंसे सिलिं हांखोजों जाय खना बानायदो बे मोननै खनाया समान जायो अब्लाथाय मा जाबाय जों मा लिरनो हायो बेनिखायनो ओरै होननानै नैबे टि ए एक्स नैबे खनायासो समान एक्स ए एक्स पि ए जो समान आरो जों मा लिरनो हायो खना टि ए एक्स इज इक्वल्स टु खना एक्स पि ए नै खनाया एक्स पि ए से नाम्बार खालामना दोन थार बुंथि मथे फैबाय जोंना टि ए एक्स नैबे खनाया एक्स पि ए नैबे खना समान बे मोननै खनाया समान बे थार बुंथि मथे थांबाय आरो नेक्स्ट गुबुन मोनसे बेंखनावबो जोङो बे थार बुंथिजोंनो लानानै फैनो हायो बेखौ नायनि जों ए मोनसे बेंखनखौ लाबाय बेयाव सिलिंआ नैबे नांज्रिद हांखोआ बोरै दं नांज्रिद हांखोआ बेफोरबायदि दं गोजौखै मा टि गाहायखै बि नैबे टि बि आरो ना अबेयाव नांबोदो ए बिन्दोआव नांज्रिदो ना नै ए बिन्दोआव नांज्रिदो आं ए खौ इयाव लिरबाय नैबे ए आ नै ए बिन्दोआव नांज्रिदो नालाय इयो टि बि आ ए बिन्दोआव नांज्रिदो टि बि आ ए बिन्दोआव नांज्रिदो अब्लाथाय नाय दा ए बिन्दोनिफ्राय नैबे नांज्रि बिन्दोनिफ्राय दोंसे सिलिं हांखो थांनाय दं नै ए निफ्राय वाइ सिम ओरै थांनाय दंना ए निफ्राय वाइ सिम दोंसे सिलिं हांखो थांदो ओमफ्राय वाइ निफ्राय आरो किउ सिम थांनाय दंबावो नै वाइ निफ्राय किउ सिम ओरै थांदो ना वाइ निफ्राय किउ सिम थांदो आरो किउ निफ्राय ए सिम फैदो किउ निफ्राय ए सिम ओरै फैदो अब्लाथाय मा जाहैबाय नैबे नांज्रिद हांखोजों नैबे सिलिं हांखोआ नैबे नांज्रि बिन्दोआव जाय खना देंलायदो बे खनाया जाबाय नै मोनसे खनाया माने खना मा इयो बि ए वाइ बे खनाया सोरजों समान जागोन बे खनाया जोंना समान जागोन नैबेजों जेनेबा बि ए वाइ होननाय लोगो लोगो बि निफ्राय ए सिम थांदो ना ए निफ्राय वाइ सिम थांदो एबार वाइ निफ्राय किउ सिम थांदो आरो किउ निफ्राय ए सिम फैदो अब्लाथाय बेंखननि गुबुन फारसे देंलायनाय खना होनना बुंदो सोर गुबुन फारसे देंलायनाय खनाया नै मोनसेया नै किउ निफ्राय नांज्रि बिन्दो ए सिम फैफिनदो नालाय ना बेनिखायनो किउ निफ्राय नै ए सिम फैनायाव जाय खना देंलायदो ना नैबे खनाया समान जागोन इ खनानि मुङा मा मुं इयो इ खनानि मुङा जागोन वाइ किउ ए सरि आच्छा नै बिखैयाव लिरना दोनदो दे वाइ किउ ए नाय नैबे खनाजों बे खना समान नै खनाखौ मा होनना फरायो बि ए वाइ नै इकुवेल थाबाय ओमफ्राय वाइ किउ ए नैबे खनानि मुङा मा मुं वाइ किउ ए नै वाइ किउ ए लिरबायना अब्लाथाय जों इयाव लिरनोसै आरो होननानै आरो खना बि ए वाइ इज इक्वल्स टु खना वाइ किउ ए बे जाबाय 2 नाम्बार बि ए वाइ इक्वल्स टु वाइ किउ ए दा नेक्स्ट आरो गुबुन मोनसे जोङो मा लाना फैबावगोन कन्डिशन लाना फैगोन गुबुन मोनसे कन्डिशन बे मोनसे कन्डिशना माबोरै जागोन ओरैहाय नै दा इयाव टि बि ओरै दं
नैबे टी बी आरि दं ओमफ्राय उनाव आच्छा एक्स निफ्राय ओरैहाय फैदो नै एक्स निफ्राय वाइ सिम ओरै फैनाय दंना एक्स निफ्राय वाइ सिम फैदो ओमफ्राय उनाव नैबे टी बी आरो एक्स वाइ अबेयाव दानस'लायदो बियो ए बिन्दोआव दानस'लायदो नैबे ए बिन्दोआव दानस'लायदो ना अब्लाथाय नाय जेब्ला दोंनै हांखोआ गावजों गाव थोंजोङै दानस'लायो अब्लाथाय मा सोमजियो थों उल्था खना सोमजियो बेयाव थों उल्था खनाफोरा अबेयो नैयाव नाय दा नैबे टी बी नै टी बी खौ लादो दै टी बी बेखौ लादो जों आरो मोनसे एक्स वाइ नै एक्स वाइ खौ लादो इसोरो गावजों गाव ए आव दानस'लायदो नालाय नै गावजों गाव ए आव दानस'लायदो अब्ला इयाव थों उल्था खना सोमजियो जोंहा दा उल्था खना सोरखौ नांगौ जोंनो अबे थों उल्था खनाखौ नैबे खना आरो नैबे खना इखौ मा होनगोन इ मोननै खनाखौ थों उल्था खना होनगोन आरो थों उल्था खनाफोरा जेब्लाबो गावजों गाव समान अब्लानिया थों उल्था खनाफोरा सोर जागोन इयाव थों उल्था खनाफोरा बिजों नै खनानि मुङा मा मुं इयो टी ए एक्स बे खनानि मुङा जाबाय टी ए एक्स आरो थिग बिदिनो नै मोनसे खनानि मुङा मा मुं इयो बी ए वाइ बिसोर मा रोखोमनि खना बिसोरो नैबे टी ए एक्स नैबे खना आरो बी ए वाइ इ मोननै खनाया मा थों उल्था खना आरो थों उल्था खनाफोरा गावजों गाव मा जायो समान जायो माब्ला सोमजियो थों उल्था खनाफोरा जेब्ला दोंनै हांखोआ गावजों गाव डाइरेक्टयै दानस'लायदो दा इयाव नैबे टी बी जो एक्स वाइ जो डाइरेक्टयै ए बिन्दोआव दानस'लायदो बेनिखायनो थों उल्था खनाया सोमजिदो आरो बेनिखायनो दा जों लिरनो हायो टी ए एक्स बी ए वाइ जो समान आरोबाव जों इयाव ओरै लिरनो हाबाय खना टी ए एक्स आरो बी ए वाइ आ मा जाबाय थों उल्था खना जों मा लिरबाय आरोबाव खना टी ए एक्स आरो खना बी ए वाइ आ थों उल्था खना बा गावजों गाव समान जायो बेनिखायनो खना टी ए एक्स इज इक्वल टु खना बी ए वाइ बे 3 नाम्बार जाबाय मा जाहैबाय बेनिखायनो मा जाहैबाय जे आच्छा इखौ नाम्बार होआबाबो खोथा गैया इयाव डाइरेक्टयै बाहायनोनो हागोन जों माबा मोनसे आरो मा जाहैबाय नैबे टी ए एक्स आरो बी ए वाइ आ थों उल्था खना नालाय टी ए एक्स इक्वल्स टु बी ए वाइ लिरनो हाबाय आरो टी ए एक्स इक्वल्स टु बी ए वाइ बेजों समान अब्लाथाय दा से आरो नैनिफ्राय मा लाबोनो हायो बेखौ नायनो जों टी ए एक्स माने मा टी ए एक्सनि जायगायाव एक्स पी ए लिरनो हायो से नाम्बारनि मथे मा लिरनो हायो टी ए एक्सनि जायगायाव एक्स पी ए लिरनो हायो टी ए एक्सनि जायगायाव मा लिरगोन एक्स पी ए मानो होनबाथाय जोंहा से नाम्बार समानथायावनो होनखादो टी ए एक्स इक्वल्स टु खना एक्स पी ए बेनिखायनो खना टी ए एक्सनि जायगायाव खना एक्स पी ए लिरबाय थिग बिदिनो खना बी ए वाइनि जायगायाव मा लिरनो हायो वाइ किउ ए 2 नाम्बारनि मथे मा लिरनो हायो वाइ किउ ए से आरो नैखौ बाहायदो जोङो मा होनदो से नाम्बाराव दंमोन टी ए एक्स इक्वल्स टु एक्स पी ए टी ए एक्सनि जायगायाव खना एक्स पी ए लिरबाय 2 नाम्बाराव दंमोन खना बी ए वाइनि जायगायाव वाइ किउ ए लिरनो हायो बेनिखायनो खना बी ए वाइनि जायगायाव वाइ किउ ए खौ लिरनो हाबाय मानिफ्राय लिरदो जों बेखौ से आरो नैनिफ्राय से आरो नैनिफ्राय जों बेखौ लिरदो आरो बेनिखायनो साइडआव मख'ना दोनखाबाय मालाबाथाय बावोब्लाथाय फटनो गोसोखांनो हानाय बायदि अब्लाथाय दा नाय जोंना एक्स पी ए आरो वाइ किउ ए आ माबायदि एक्स पी ए वाइ किउ ए एसे साजायना लिरनो हायो जों एक्स पी ए आरो वाइ किउ ए खौ माबायदि लिरनो हायो नाय जोंना मेइन टारगेटआ मा जे पी एक्स जो वाइ किउ जो बा पी एक्स जो किउ वाइ जो गावजों गाव लिग होनना फोरमान खालामनांगौ अब्लाथाय जों इखौ एक्स पी ए खौ एसे साजायना लिरगोन एक्स पी ए नाय एक्स पी ए होनबाथाय मा बुंदो एक्स पी ए होननाय लोगो लोगो नै खनाखौ बुजायदो ना एक्स पी ए होननाय लोगो लोगो नैबे खनाखौ बुजायदो इखौनो जुदि ओरै होनबालाय जों एक्स पी किउ होनना फरायबा एक्स पी ए होनबा इ खनाखौ बुजायो एक्स पी किउ होनब्लाबो नैबे खनाखौनो बुजायो बेनिखायनो जोङो एक्स पी ए नि जायगायाव एक्स पी किउबो लिरनो हागौ मा लिरनो हायो एक्स पी ए नि जायगायाव एक्स पी किउबो लिरनो हागौ थिग बिदिनो बेयाव नाय वाइ किउ ए होनबा अबे खनाखौ बुजायनायनि वाइ किउ ए होनबाथाय नैबे खनाखौ बुजायदो वाइ किउ ए होनबा बेखौनो जुदि जों होनो वाइ किउ पी होनना बुङो अब्लाबो
नैबे खनाखौनो बुजायगोन बेनिखायनो YQN जायगायाव YQP बो लिरनो हागौ आरो लिरबायना नै XP नि जायगायाव XPQ लिरनो हायो YQN जायगायाव YQP बो लिरनो हायो मानो होनबा XPA होनबा जाय खनाखौ बुजायो XPQ आबो इ खनाखौनो बुजायो YQA आ जाय खनाखौ बुजायो YQP आबो बे खनाखौनो बुजायो अब्लाथाय दा इ मोननै खनाया गावजों गाव समान आरो मा रोखोमनि खना बियो नै सावगारियाव नायनि जों XP ओरै दं Q नाय दायाव XPQ आरो YQP आ समान होनना बुंदों XPQ होनबाथाय नैबे खना आरो YQP होनबा नैबे खना नै सावगारिनिफ्राय लाबोदो जों XP नै XP दंना P निफ्राय Q सिम दंना P निफ्राय Q सिम दं ओजा YQ दंना नै YQ दं आरो Q निफ्राय P सिम बे अब्लाथाय दायाव जोंना जिहेतु जों फोरमान खालामना मोनदों जे खना XPA XPQ equals to खना YQP जोङो XPQ आरो YQP आ समान होननानै फोरमानाव मोनदों नैयाव फोरमान खालाम अब्लानिया जोंना XPQ आरो YQP आ नै सावगारियाव मा रोखोमनि खना जाना दं नाय ओरैबायदि खामोन जायफोर खनाया गावजों गाव समान आरो बै खना मोननैया N बा Z महरनि सोमजिदों N बा Z बायदि महर सोमजिहोयो बिसोरखौ मा होनोमोन उल्था मोखां इसिं खना होनना बुङो अब्लाथाय इयो माबायदि ओरैहाय नै उल्थायोब्लाबोथ' इयो Z बा N बायदि महरनि बियो नंगौना उल्थायोब्लाबो Z बा N बायदि महरनि नालाय बेनिखायनो आरो नै खनाया गावजों गाव समान जानायखाय इ मोननै खनाखौ मा होनगोन जोङो इ मोननै खनाया उल्था मोखां इसिं खना आरो उल्था मोखां इसिं खनाब्लाथाय माब्ला जायो जेब्ला दोंनै हांखो लिक थागोन बेखौ गुबुन दोंसे दानस'ना होयोबा अब्लाथाय बै उल्था मोखां इसिं खनाया सोमजियो अब्लाथाय नै PQ आ दानस'ग्रा बायदियै सोर लिक जानांगोन याव PX जों QY जों PX जों QY जों लिक जाथारनो नांगोन मानो होनबाथाय PX जों QY जों लिक जायोब्लासो बिखौ जेब्ला नैबे PQ आ दानस'ना होयो अब्ला इ मोननै खनाया गावजों गाव उल्था मोखां इसिं खना जानानै समान जायो अब्लाथाय अब्ला बिसोर उल्था मोखां इसिं खना नालाय सोर लिक जासिगोन PX जों QY जों स' PX लिक QY दा बेखौनो जोङो नैयाव मोजाङै बुजायनानै लिरगोन ओमफ्राय उनाव लाइनसे लिरना होबाथाय जोंहा फोरमाना जाबाय याव लिरना होनोसै आं बेखौ लाइनसे लिरना होबाय नैबेखौ बुजायनानै नाथाय खना XPQ नैबे XPQ आरो खना YQP आ उल्था मोखां इसिं खना नै उल्था मोखां इसिं खना ना Z बा N बायदि महर सोमजिहोदो नालाय नैबे खना मोननैया बेनिखायनो इसोरो मा उल्था मोखां इसिं खना आरो उल्था मोखां इसिं खनाबाथाय मा जायो मोननै हांखोआ लिक जाथारनांगोन आरो बै हांखोआ बबे जानांगोन नैबे XP आरो YQ बा QY XP जो QY जो नैयाव लिखादों आङो PX लिक QY स' मा जाबाय PX लिक QY बे फोरमान जाहैबाय आरो PX आरो QY आ मोननैबो लिक होनना फोरमान खालामनो होदोंमोन बेनिखायनो PX लिक QY होनना फोरमान खालामबाय बेयो प्रुफ जाबाय बेखायनो प्रुफ होननानै लिरना हो बेयो जोब्बाय आरो अब्लानिया जोंहा नैबे 7 नाम्बारनिया बेखिनियावनो जोब्बाय आरो 7 नाम्बार जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।